अनलायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर जों दा जाय रायमनानि खाथियावनो जाय व्लादिमिर ब्रह्म हमस्टे रायमना नेशनेल पार्क दिनै बिथांनि साइनबर्डखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों आरो बे जायगायाव जाय फरेनार्सफ्रा गोबां फरेनार्सआ बे जायगायाव थाफैयो आरो बिथांनि न'आव जों हाबनो आवगायलांगासिनो दं आरो बे जायगायाव नै मोजां मोजां सिगुन बिफां आरो बे नेशनेल पार्कनि सोरगिदिं समायना रमायना लामाफोर आरो ओरै फारसे जोङो थाङोब्ला जाय वाटार पार्क जों बेखौ जों दसे उनाव थांगोन आरो बे समायना रमायना सोमखोर सिगुन दंफांजों आरो बे व्लादिमिर जा ब्रह्म हमस्टे बाहाय गुबुन गुबुन हादरनि दावबायारिफ्रा बेरायनो नेशनेल पार्कआव गिदिंफैना बे जायगायाव थाफैयो दा जों बायदों हाबगासिनो थांगासिनो दं दसे उनाव बे न'आव सोर सोर फरेनार्सफ्रा थाफैदोंमोन बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन नै जायगाफोर जों व्लादिमिर ब्रह्म हमस्टेनि न'आव जों सफैबाय आरो बे जायगायाव गुबुन हादरनि दावबायारिफ्रा जेरै सराइबिल एबा रायमना नेशनेल पार्कआव दावबायनायजों लोगोसे आरो बे जायगायाव थाफैयो आरो बे रुमाव बिथांमोना थाफैयो आरो जों बेखौ रुमखौ दसे उनाव जों हाबनानै नायनोसै नै आदैनि न' होनना मिथियाब्रा आङो दे दे हामबायसै गोजोन्थों दे जों बाहाय हाबनो मोनबाय खुलुमबाय अनलायग्रा गासै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ नायग्रा जायफ्रा साबस्क्राइब आरो शेयार खालामग्रा बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननायखौ गिबियावनो जासिहरबाय आरो जायफ्रा दिनै गोदानै जायफ्रा बेखौ नायदों अनसायदों साबस्क्राइब खालामदों बिथांमोननोबो रोजा रोजा आंनि गोरबोनिखौ जासिहरबाय दिनै आङो बे सराइबिलनि एबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रायमना नेशनेल पार्कनि सेराव थानाय मोनसे समायना जायगा मोनसे जायगा आं सफैदों आरो बे सफैनाय जायगायाव मा जायगा आरो दिनै आंनि खाथियाव साखाथियाव जाय बिथाङा दं बिथांनि मुं आरो बिथाङा मा मावो आरो बिथाङा आथिखालाव जोंनि गेजेराव सासे मोजांथार सुबुं जानानै बिथांनि थाग्रा मोनसे न' बे न'आव गुबुन गुबुन हादरनिफ्राय दावबायारिफ्रा बे सराइबिल एबा रायमना नेशनेल पार्कआव बेरायनो फैनायजों लोगोसे एसेल' खमनि गेजेरावनो थानो हानाय मोनसे न' बिथांमोननि थाखाय होदों आरो बेजों लोगोसे एसेल' बेसेनजों जानो हानायनि माखासे बर'नि जानाय मोजां जानाय आदारफोरखौ बिथाङा जोंनि गेजेराव बानायना होनो हानाय आरो बिथांखौ आङो सिगाङावनो आंनि गोरबोनिफ्राय बरायनो थाखाय दे गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा श्री जवाहरलाल ब्रह्म गामिया जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जानालिगाव गामि होननानै बुङो ओमफ्राय जोबथानाय रायमना नेशनेल पार्कनि जोबथानाय सोनाबहा संकस दै सेर जिङाव खाथियाव रिच वाटार पार्कनि खाथियावनो आंनि न'आ ओमफ्राय आंनि न'नि मुंनि नामा व्लादिमिर ब्रह्म हमस्टे होननानै आं आंनि न'खौ मिथिगौबा आं बेखौ परिचय होनानै दोनबाय आरोखि ओमफ्राय दा आं एक्सुवेलि आं हेन्डिकेपबाबो आं एसे फिसा साख्रिबो मावो आरो लोगोसे ओरैनो आं बे हमस्टेखौ सालायनानै एसे आंनि खाथि खाला बेखार मानसिफोरखौबो आं सहाय खालामगासिनो दं मानो होनबा सोरबा बेखार साख्रि थाख्रि गैयाबाबो बे हमस्टेजोंबो दासान्दि सोलिनो हायो आरोखि मानो होनबा मोनसे रुमाव आं दा हाजारसे रुम पार रुमाव लानाय जायो आरो लोगोसे जानाया पार हेड 300 करिया लायो आरोखि लोगोसे आं बे लकेल दाउ ओमफ्राय जोंनि लकेल ना बायदिसिना अनला मेवाइ दाउ बिदिनो माबानानै जों आलासिफोरखौ फुजिनाय जायो आरोखि संकसनि नाबो मोनो आरो बिदिनो लोगोसे बिलोफोरनि ना बेफोरखौबो होयो आरोखि बे कमनखा आरोखि लकेल दाउआ आं कमन होखायो आरो बेबादिनो आलासिखौ बेजोंनो फुजिनाय जायो आरोखि आच्छा अनलाजों दाउजों एबा माखासे नारजि अमा बेदरफोर मोनो ना मोना बेखौबो मोनो जे जानो आं कम्पालसारि अमाथ' थाखायो सोरबा मानसिया जाया हिसाबै दोनो होमबाबो अमाबो जायो होमबा अमाबो संनानै होयो आरो अनला मेवाइ दाउआथ' होखायो ओमफ्राय नारजिबो सम सम होनाय जाखायो सोरबा उसुबिदा मोनबा जाया जेरखम जों फरेननिफ्राय फैयोबा फरेननो जों कम्पालसारि बर'नि कालसार ओंख्रिखौ होनाय जायो आरोखि जेरै नों अनला दाउ मेवाइ ओमफ्राय जेरै नारजि जेरै जिखुनु बर'नि जिखुनु दिंखिया भाजा जोगोनार बिजौ बेफोर जिनिसखौ जों
होनाय जायो आरोखि आरो लोगोसे बर'नि जोंनि माने एसेबाबो जों आलासि महरै फैयोबा खाफफा माने माइब्रा बिदैखौ होनाय जायो आरोखि ओमफ्राय बेबादिजों जों आलासिखौ एसे फुजिहरो आरोखि गुबुन हादरनि फैयोबा आरो जोंनि इण्डियानिनो सोरबा जुदि बाहेरानि सोरबा दिल्लीनि मुम्बाइनि सोरबा बाहेरानि स्टेटनि फैयोबा वेस्ट बेंगल केलकाताथ' बास फैखायो कलकाता हक ओरैहाय दिल्ली हक आरो ओरैहाय नों माने जोंना दा नर्थ इस्टनाथ' फ्राय जोंना गुवाहाटि जरहाट नगाव बेफोरना फ्राय फैनाय जायो आरो लकाल ओरै क'क्राझारना बांसिन थाया ओरै बरपेटा ओरै बङाइगाव बेफोर थायो आरो जों बेफोरखौनो माने सोलिनानै जों बेखार मानसि जेनेबा धर' आं ओंखाम संग्रा लाबोयो ओंखाम न'आवथ' मानसिफ्रा संनो सासेल' नालाय जों गामिनि खाथि खालानि मानसिफोरखौ संनो लाबोनोसै ओमफ्राय बिसोरनोबो हाजिरा हरनोसै बिसोरबो थांबाय आरो प्लास जोंहा खुदियानि नामैसो ब्लाडिमिर हमस्टे नालाय बेफोरबो बेखार साख्रि थाख्रि गैया नालाय बिसोरबो नेक्स्ट उनावहाय जाहाथे मोजां भाबै साख्रि मोनाबाबो बेजोंनो सोलिनो हाथों होननानै बेखौ खुलिनाय जादों आरोखि मोजां जोबोर मोजां थांखिखौ लानानै खालामनायाव आदसा बे नोंथाङा दि बे मोनसे हमस्टेखौ खुलिनायाव नोंथाङा मा थांखिखौ लानानै खुलिदों बेखौ जों एसे मिथिबाय बेखार मानसिफोरखौबो माखासे सल्भ खालामनाय आरो जायफ्रा साख्रि बाख्रियाव जेबो गैया बिथांमोना जानो हागौ गोजान गोजान जायगाफ्राव जेरै जों बेंगालर केरेला दिल्लीफ्राव इन्डास्ट्रिफ्राव थांहोनाय गोदाव सोराव थानाय गोदाव सोर बायदिसिना जारि जाथों नाथाय जोंनि जायगायावनो बेफोरबायदि सोरबाफोरनि अननायजों बिदिनो हमस्टे माबा मोनसे फिसा इन्डास्ट्रि माबा मोनसे हटेल बा रिसर्ट खुलिनायनि गेजेरजों जों बिथांखौ समाधान खालामनाय जाबाय आरो बिथांखौ लाखिनाय जाबाय दा नोंथांनि बे खुलिनायाबो जोबोर मोजां जादों आदसा बे नोंथांनि बे हमस्टे खुलिनायनि थांखिया नैबे नेसनेल पार्क खुलिनाय सिगां ना उनावसो खालामनाय जादों बे नेसनेल पार्क खुलिनायनि उनावसो माने थांखिखौ लानाय जादों थारमाने मानो होनबा आं थानो होननानैसो लुदोंमोन नालाय ओमफ्राय दा नों मानसिफ्रा फैयो जायगा गैया ओमफ्राय बेबादिनो माने फरेस्ट अफिसनिफ्रायबो बुंहरो आरो जोंना लकाल एनजिअफ्राबो बुंहरो ओमफ्राय थाग्राफ्राबो नोंना न'आ ओरैनो बेकार थायो नों दोनदावदो होननानै खेबसे दोननायाव आंहाबो लब जानाय फैबाय आरो बे मोनसे मोजां लामाबो जाहैबाय ओंखायनो आं दा बर्थमान एटाच लेट्रिन बाथरुमखौ खालामनो हायाखै कमन मोनसेल' दङ बे हिसाबै ओंखायनो बाहेरानिफ्राय आलदा आलदा मानसिबा दोननाय जाया आरोखि मोनसे फेमिलि जुदि न'नि न'थामबा खेबसे ज' दोननाय जायो मालाबा एसे उसुबिदा जायो नालाय बै फेमिलिबा एसे उसुबिदा जानायखाय र' माने खाथि खाला गावसोर ज' मिलायनानै फैयोबा रुम मोनथामबा ज' दोनबाय नङाब्ला सासे रुम मोननै गाहाम मोनफा गाहाम खालि थानाय जायो आदसा नोंथांनि बे गासै रुमफोरखौ जों दसे उनाव हाबनाय जागोन बे एसि नन एसिफोर दं नामा दा बर्थमान आं एसिखौ होनो हाथ'वाखै होनायनि प्लान खालामदों ओमफ्राय नेक्स्ट फार्स्टआव आं एटाच बाथरुमखौ नैबे एक मासनि गेजेराव बानायग्रोगोन बेनिफ्राय एसिखौ होनायनिखौ माने थांखि लादों आरो आदसा बे नेसनेल पार्कखौ खुलिनाया जोबोर जोंनि थाखाय हामजाथाव जादोंना जायाखै मै अमा जिब जुनार बिफां लाइफांखौ जोंनि थाखाय बे नेसनेल पार्क खुलिनायजों रैखाथि खालामनाय जादोंना ना माबा मोनसे जोंनि थाखाय सोरबा साख्रि बाख्रि मोनैनि थाखायल' ना जोंनि मिथिंगानि आबहावाखौ गोग्गो लाखिनो थाखाय बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा दा बे नेसनेल जोंनि रायमना नेसनेल पार्क डिक्लेयार खालामनायखौ जोंनि थाखाय बिराद माने गोग्गाथाव बुंनो हायो मानो होनबा बेजोंनो प्राकृतिकफ्राबो जोंना बासिनानै थाबाय आरो लोगोसे जों उननि जेरखम माने उननि जेनाखि जेनेरेसन बेफोर जाहाथे बिसोरबो बेनि माने भाबखौ माने जलबायुफोरखौ माने बिनि माबाखौबो जों मोनलांगोन मानो होनबा बे जानाय लगे लगे बेकार समस्याखौबो एसे समाधान खालामनो हागोन लोगोसे जों माने बेखौ होबथानांगौआ जोंनिबो कर्तब्य मानो होनबा बिफां लाइफां जिब जुनार थाबासो जोंहाबो बे नेसनेल पार्कआ थांनानै थागोन आरो लोगोसे जोंहा बे एरियानि जेसेबां बेकार समस्या बेकार सेंग्राफोर सिख्लाफोर दङ बेखौबो जों एंगेजआव दोननो हागोन मानो होनबा जेरखम आं दा हमस्टे आङो खुलिदों आंनि उनाव आंनि न'खराव गैयाबाबो माने बेकार साब्रैसोखौ आङो ओरैनो बिसोरखौ बेथन होनानैबाबो हाजिरा होनानैबाबो जेरखम सोलिदों थिग बेबादिनो जोंनाव जुदि 50तासो जुदि बेबादि हमस्टे थायोबानो जों बाहाय 100 जन 200 जननि मानसिखौ जों बेकार समस्याखौ समाधान खालामनो हागोन आरो लोगोसे जा जेरखम दा रिजर्टफोर खुलिदों बे रिजर्टफोर खुलिनायावबो जोंहा बिराद मोजां जादों मानो होनबा बाहायबो बेकार मानसिफ्रा बेयाव मोनसे रिजर्टआव 10 जन गाहाम थांनानै दं बेकार मानसिफ्रा ओंखायनो बेखौनो जोंबो लुबैदों जाहाथे जोंबादि जाहाथे बयबो एसे खुलिनानै बेकार मानसिफोरखौ एसे समाधान खालामो आरोखि बेखौ आदसा गोदोनि समाव जा मिथिनो मोनो एबा नुनो मोनो
नैबे रायमाना एबा नैबे सराइबेल एरिया मोनसे बेकवार्ड जायगा हस्पिटाल गैया हस्पिटालनि सोरबा सिरियास लोमजाब्लाबो गसाइगाव बायदियाव थांनांगौब्ला वेस्ट बेंगलाव थांनांगौब्ला लामायावनो थैलाङो गोबां खस्थ' जानाय लामाफ्रा मोजां गैयामोन आरो गोदो दंमोन साल दंफांनि बागान नाथाय गासिबो बै समाव प्रटेकसन गैयिलाय बिदिनो गरफा गरनै रां खामायनो थाखाय जोंनि मानसिफ्रानो बेखौ गोसोबायदि दानफायनायाव फाननायाव दंफां लाइफांफ्रा जोबलांबायमोन जायनि थाखाय दंफां लाइफां गैयाब्ला अखाबो गैया जालाङो गरम बोथोर जालाङो आरो मिथिंगानि बारहावाया गाज्रि जालाङो दा बेनिखायनो दा नैबे नेशनेल पार्कआ मोनसे मिथिंगाखौ गोग्गो खालामनाय आरो बिदिनो जिब जुनारखौ रैखाथि खालामनाय बेफोर गासैखौबो मिथिंगानि बारहावाफोरखौ मोजां लाबोनो थाखाय आंबो बेखौ दिनै बुंनो सानदों दा नोंथांनि न'खरनिजों लोगोसे आरोबाव बेखौ सोंनो लुबैदों बे खाथियाव मालाबा नुनो मोन्दों दाबो नुनो मोनाखै वाटार पार्क सुइमिं पार्क दं नामा दङ बे आंनि 500 मिटार सोनाबहानो 500 मिटार गोजान सोनाबहानो वाटार पार्क दङ आरो माने बेहाय बावाखै नै दाखालि नै 10 दिननि सिगांसो अपेनिं जादों दा लोब मानसिफ्राबो फैयो आरो बाहायबो बेकार जाय मानसिफोर दंमोन बाहायबो माने 36 जन माने 36 जन मानसिया दा एंगेज जानानै दं दा पार मान्थ बिसोरबो सोरबा 10,000 सोरबा 15,000 बेबादिनो बेकार मानसिफ्रा मोनसे समाधान जानानै दं मान्थलि सेलारिया सोरबा 10,000 सोरबा 15,000 आरो सोरबा कुकार मोजांफ्रा 40,000 सिम मोननानै दं पार टिकेटआ सासेयाव माने 300 करिया लादों अनलाइन अफलाइन नामा अनलाइनबो दङ अफलाइनबो दङ मोननै रोखोमैबो मोननो हायो बेसेबां खामायो बिसोर सानसेयाव माने दाखालिफोरथ' धर सानथामजों बिसोर 33,65,000 खामायनो हादोंमोन दाखालि ईदनि समाव गेजेर खन्द'आव कয়েকদিন बन्द जादों मानो होनबा बिसोरना एसे माने बानायनांगौ दंमोन नालाय माखासे टेकनिशियान टेक्न'लजि माबाफोरजों बानायनांगौ बेखौ दैफोरखौ सोलाय सोल' खालामो नामा दैफोरखौथ' सोलाय सोल' खालामो दा नै माखासे दुगैनायनि बेमार बिगुरनि बेमारफोर थालांनो हागौ बेखौ सोदांनाय जायोना रिसाइक्लिंबो खालामो आरो लोगोसे बेखौ बिसोर माने लेबरेटरियावथ' सानथामजों लांनानै बिसोर टेस्ट खालामो बेथ' गोनांथिखा बे नोंखागौ दा बर्थमान दा मोजां गाज्रि मानसि दुगैफैगोन बाहायथ' मिथियो बबे बेमार दा नोंथांनिफ्राय मिथिनो मोनबाय जोबोर गोजोन आरो बेजों लोगोसे नोंथांनि बे हमस्टेनि गेजेरजों आरो माखासे दै आं दा नुनो मोन्दों नैबे नेचारेल हानि हिल फ्ल'रि आच्छा बेखौ बहा मोननाय जायो ना बाहायनो मोनो दा बेखौ जों माने दाखालि थांनाय धर 2-3 मासनि सिगां मोनसे 1 month ट्रेनिं जादों आरोखि आच्छा बेखौ आं खालामाखै आंनि खुदियाबो सोलोंदों आच्छा बिथांनि प्रेम कुमारबो सोलोंदों दा बे हिसाबै जों बेरेफोरखौ लायनानै न'आवनो फियो आच्छा बेरेफोरखौ डाइरेक्ट लायबाय न'आव फिनानै बिनि बिदैफोरखौ माने बख'नानै माखासे माने मोनसे गरम खालामनानै पेक खालामो आरोखि नैबे लेभेला एक्सुवेलि जों बै फोरोंग्रा बिसोरनिफ्रायसो जों बिसोरनि आन्दारावसो रोंदों नालाय बिसोरनि लेभेलजों थांथ'नांगौ आरोखि दा बे प्रडाक्टआ नोंसिनि न'निफ्रायनो दिहुननाय ट्रेनिंआव सोलोंनानै ट्रेनिंआव सोलोंनानै बे न'नि प्रडाक्ट खिन्थु लेभेलखौ जों बथलखौ जों बिसोरनिफ्राय लाबोथ'नाय जादों दा जोंहा बिदि निजा प्रडाक्शना नोंसिनाव जोंनाव प्रडाक्टआ जोंनावनो बेयो माबा मोनसे डुप्लिकेट माबा मोनसे लगायदेरनायफोर गैया दा जों लेभेलजों बथलजों जों बाहेरानिफ्राय लाबोनांगौ जायो बे बथलसेयाव बेसेबां दङ दा माने 500 ग्राम दङ 500 ग्रामाव बेसेबांनि फाननाय जायो 450 माने होननाय रेटआ खिन्थु जों 400 नि हरो आरोखि आच्छा माने एसे बख'बावनांगौ दा बे पिस मोननैल' सोरबाफोर नांगौब्ला नोंथांनावबो बेखौ मोननो हागोन माने पियर बियो बेरेमोदै आच्छा जों मिथिनो मोनो बैज्ञानिक राहायैबो गासै बुहुमनि मुवाफ्रा सेवनो रोंगौ ना सेवनो रोंगौ नाथाय बेरेमोदैया मालाबाबो सेवानो बेरेमोदैया माने जेरै दं ओरैनो थागोन मालाबाबो सेवा गोदैनो थागोन बेथ' गोखा जानो रोङा गोबाबो जानो रोङा गाज्रिबो जानो रोङा सेवनोबो रोङा सिनिसो जागोन नांगौबा सिनि बादिसो जानांगोन माने गोदै बुस्थु नाथाय बेयो मालाबाबो सेवनो रोङा अब्ला दा बेखौ जोङो बाहायनो मोननो हागोन जायफ्रा लुबैयोब्ला बेयो आच्छा जोबोर गोजोनथाव माने कन्टेक्ट खालामनानै जिनिसखौ लानो हागोन अन्दायगा बे समाव जोङो दा एसे अन्दायगा आइ आफारि बिरमफोर जों दा बे बेरेमोदैनि सोमोन्दै एसे अन्दायग्रा जोंनि प्रफेसर बियादै फिसानिफ्राय फंनैसो बिनि सोमोन्दै जोङो मिथिना लानि आं बेनो होनाय जाबाय जेरैबायदि बे व्लादिमिर ब्रह्मा हमस्टेनि जे अनार आर्टनि सिगां जोंनि लकेल NGO रायमना गडलांगुर इक' टुरिजम ससाइटिनि नाजानायाव जोङो बेबादि दान मोनसेनि जोङो
बेरे फिसिनायनि जों ट्रेनिं होदोंमोन बेयाव गासै 32 जन पार्टिसिपेन्ट्सफोर दंमोन जोंनि रायमनानिफ्राय आरो सेरफांगुरि बेफोरनिफ्रायबो फैदों गोबां मानसिफ्रा इन्ट्रेस्ट लादों बेयावहाय गोबां जे मास मोनसेयावहाय बिसोर गोबां नलेजखौ मोनबाय बेरेखौ मारैहाय हाननानै लायो मारै बक्सआव सोयो माब्लासिमावहाय बेखौहाय बिनि हानिखौ हारभेस्ट खालामनानै एक्सट्रा खालामनानै बथलाव सोनानै बेखौ फानो दा जों नुनो मोनदों जेरैबायदि बे ब्लादिमिर ब्रह्मा हमस्टेयावहाय बेबो मोनसे सर्स अफ लाइभलिहुड जाबाय दिनै बे न'खरनिफ्राय बिथाङा दिनै बे हानिखौ एक्सट्रा खालामनानै बे बथलाव पेकिं खालामनानै फानो दा गोबां बथल्सफोर दंमोन दा मोननैल' बथल्स दंसै आरो हानबावनांगौ दं होननानै जों मिथिनो मोन्दों दा नैबे बेरे मोदैया बियो अरिजिनेल एबा नेचारेल एबा बिनि अथेन्टिसिटिखौ मिथिनोब्ला जों बेयाव नुनो मोनो जुदि बे डुप्लिकेट बा सिनि लगायनायबा जेब्लायबो नैबेवहाय जों माबा मोनसे गोदि जनाय जों नुगोन नाथाय बे नेचारेल जानायखाय बेयो अरिजिनेल जानायखाय बेवहाय जों खुनु मोनसे गोदि जनाय जों बेयाव नुनो मोनाखै बेनिखायनो जाय भिउवार्सफ्रा जायफोरनाखि पियर मिल्कखौ पियर हानिखौ मोननो हास्थायोब्ला जेब्लायबो नायदो बेयाव गोदि जनाय नुगोन नाथाय बेयाव गोदि जनाय गैया मानो होनना बुङोब्ला बियो एखे पियर बेनिखायनो खावलायदों रायमनायाव दावबायबोयोबा बेबादि प्रडाक्ट्सखौबो नोंथांमोना लांनानै जोंनि जे लकेल जे यांगस्टार्सफोर जायफोरनाखि बेरे फिसिदों बिथांमोनखौ हेल्प खालामनो हागोन दा जोङो माखासे बे बेरे मोदैनि सोमोन्दै मिथिबाय दा जोङो दा जोंनि अनजाग्रा बिथांखौ आङो दान्दिसे गसंनो थाखाय खावलायबाय आरो बिथांजों लोगोसे जों उनाव बिनि न' आरो बिनि माखासे फरेनार्सफोर थाफैनाय फट' बेखौ जों दान्दिसे नोंथांमोननि गेजेराव जों दिन्थिनो थाङो बिथाङा जोंनि गेजेराव सासे दुखुथिया माने बिथाङा हेन्डिकेप आच्चा नोंथांनि बे थाबायनायनि एबा आथिंनि हेन्डिकेपा उन्दैनिफ्रायनो गेजेर ससेनि फैया खुलुमबाय आंनि नामाथ' सिगांनो बुंखाबाय जवाहरलाल ब्रह्म आंनि हेन्डिकेपा मथा मथि बुंनो थाङोबा 5 बोसोरनिफ्रायनो जादों आरोखि 5 बोसोरावनो एक्सिडेन्ट जानानै माने बेखौ माने बे समावथ' एसे फादार मादारफ्राबो जाम्बा जाम्बि जाहैबाय डक्टरनाव लांबाय डक्टरा बेखौ बेन्डेज खाना होबाय नैबे जिनिसाव बेन्डेज खाना होबाय बेन्डेज खानानै बे डक्टरा माने सानब्रै सानबाजों लांफिननांगौमोन आरोखि डक्टरनाव बे डक्टरा मा खालामबाय मास मोनसे सुटि लानानै थांदों जाहैदों ओमफ्राय बे मास मोनसे लांदों नालाय जाम्बा जाम्बि नालाय डक्टर गैया नालाय ओरैनो दोनबाय आरोखि बिसोर दोनबाय जेब्ला मास्टार डक्टरा मास मोनसे उनाव फैबाय बे सेस कमप्लिट सेवजोब्बाय आरोखि कमप्लिट सेवजोबनानै दा उनावथ' गाराया बारा जाजोब्बाय नालाय लास्टाव बेबादिनो माने हेन्डिकेप जानानै थाबाय जोनोमनिफ्राय नङा मथा मथि 5 बोसोर माबा समाव आरोखि बे जिनिसा बे सिस्टेमैनो दा जोबनायाव दासिमबो बे एख्लेग्रानो थानांगौ जाहैबाय आरोखि इसोरनि सोरजिनाय गासैबो फैदो जों दा बिथांनि दुखु गोनां जारिमिन एसे मिथिबाय दा बिथांखौ आं सिगां खावलायनाय थाबाय अननानै बिथाङानो गोबां खस्थ'यैब्लाबो थाबायनानै बिथांनि रुमखौ जोङो नायलांसै फारिफोर नै बे जों बे रुमाव हाबनोसै दा अन्दागाफोर नैबे मोनसे रुम आच्चा बे रुमाव जोङो बे आलासिफोरखौ बोबाय थानाय दा बे रुम मोनसेयाव बे खथासेयाव बे मोनसे बेसेबां लायो बे मोनसेयाव 1000 लायो 1000 करि लायो जानाय लोंनाया एक्सट्रा सानै थायो जानाय एक्सट्रा सोरबा माने अफिसारफ्रा हारसिं थायो बांसिनानो बांसिन फैनाया अफिसारसो फैखायो नालाय आंनाव फैनाय माने एसे बांसिन हारसिंसो थायो माने लोगोजों थाया बांसिन हारसिं थायो आरो सोरबा फेमिलि दंबा बिसि फिसायबा गावसोर थायो आरोखि आरो बाद बाखिया गावसोर हारसिं बेनिफ्राय रुमफोर दंबावो नै आरोबाव बे रुम दंबायो जों बे रुमफोरखौ हाबनो नायनोसै नैबे रुमाव बेबो मोनसे गिदिर रुम नै बे रुमावबो बेखौबो बे 1000 लानाय जायो बेबो 1000 लानाय माने अफिसार फैयो नालाय बिसोर बे हारसिङानो बांसिनानो थायो ओमफ्राय हिनजावफोर दंबा फिसाफोर दंबा गावसोर थाबाय आरो बाखिया बांसिन हारसिङै थानाय जायो आरो मोनसे न'खरनि मानसिफोर थाफैनायाव बाहाय गिनांगौबो जेबो गैया मोजांथार न'खरनि बादि थायो सोरबा 10 दिन गाहाम थालाङो सोरबा 1 सप्ताह गाहाम थालाङो फरायनायफ्रा साननै सानथाम गाहाम थालाङो जिखुनु उसुबिदा माने बुङाखै आरोखि सोरबा जोंनाव डिसिबाबो थालां हाबाय सेक्रेटारि माने डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारिबाबो थालां हाबाय जास्टिसबाबो थालां हाबाय बिसोर खुनु उसुबिदा मोनाखै आरोखि मोनसे रुमफोर दं आरो दंबाय नामा जों अब्ला नायबावनि फै बेनि रुमा बबे जायगायाव बिथिंबो दं बे जायगायाव 1500 करि लायो 500 करि लायो एक्चुअली प्रब्लेमा माने
माने इबारसो बानायनाय जानो नागिरदों माने एटाच बाथरुमखौ बानायगोन माने बेल' एसे कमन जाहैबाय बेनो एसे प्रब्लेम आरोखि आरो बेनि अनगायै माबाफोर दंबाय नामा रुमा गैला गैला बे मोनथाम अभार मानसि जायोबा बै खोलानि रुमाव दोननाय जायो माखासे जेनेबा थ'र' सोरबा सोरबा बुरजा टिम जायोबा आरो बेनि अनगायै माबा मोनसे सार्टिफिकेट मोननाय बबेबा आसामनिफ्राय बिटिआरनिफ्राय मोननायफोर दं नामा मोननाय दङ नोंथाङा जेनेबा बेयो फै जों बिथांनिफ्राय माखासे मोननाय सार्टिफिकेटफोर जों नायो अल आउट सेलिब्रेसन दा बड' पिस एकर्ड 2020 नि आरो पिस आरो हारमनि एन्ड इन्टिग्रिटि नायदो बड'लेण्ड एचिभार्स एवार्ड 2025 नि बिथांनि सार्टिफिकेटखौ नायदो प्रमद बर'निफ्राय मोननाय बे आरो बेजों लोगोसे बियो बबेनिफ्राय बियो सिभिल साब डिभिजन अफिसार अफिस अफ दा साब डिभिजन गभर्नमेन्ट आसाम बेनिफ्राय दा बैसोर माखासे फरेनार्सफोर ना इंलेण्डनि आरो नैबेलाय बबेनि लकेल इउकेनि नैबे आमेरिकाना बबेया नै आदसा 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 नैबे आमेरिकानि आरो बै गोजौनिया आदसा नैबे आमेरिकानि नैबे लकेलनि नोंनि एवार्ड मोननाय ना आदसा गासिबो फट'फोर मा दं आरो नैबे आर'नाइफोर होनायफ्रा इउके आरो नैबे इउकेनि आरो बिसोरो माने बिसोरो नेसनेल पार्कआव फैदोंमोन माने बिसोर बेरायनायजों लोगोसे आरो बेहाय दंबायो नामा गासै फरेनार्सफोरनि नै नैबे आलफ्रेडनिबो दं नै बेथ' आलफ्रेड फरेननि ना माला बे थाइलेण्डआव थांदों नालाय फरेननि जाहैथ'दों आरो बे बेनिफ्राय जोबोर गोजोनथाव मानोना बे छत्तीसगढ़ बे हारियानानिबो जों दख'ना गानहोदों आदसा बे जोंनि बर' दख'नाखौ गानहोनाय जादों हारियानिमोन बिथांमोना जोबोर गोजोनथाव आरो बिथिं दंबायो नामा बिथिं दं आदसा नैबे दुगैनाय दंबायो नामा बे हारियानानि बेलाय बबे जायगानि बेलाय बे जाबाय आसामनि सेक्रेटारि बबे नैबे बे आसामनि ओमफ्राय नैबे चिफ कनजारभेटर फरेस्ट नैबे जास्टिस ओमफ्राय बिसोर गासै गुवाहाटीनि माने लगाय मोन्देर फैनाय बिसोर इण्डियानि बिसोर अफिसार गोजा बिसोर गासै अफिसार गोजा आरो माखासे जिनिसा दोननाय जायाखै बिसोर गासिबो बेफोरलाय बानायनांगौ एसे माबाबो जायो नालाय बे गोजौनिया आरो बै गोजौनिया इंलेण्डनि फिनलेण्ड अके गोबां गुबुन हादरनिफ्राय फैनायफोरनि फट' दं कलकातानिफ्राय फैनाय गोबां फट'फोराव जों मिथिनो मोनबाय गुबुन हादरनि मानसिफ्रा दङ आरोबाव फट'फोर दंबायो बुखांनाय जायाखै जों दा बिथांनि न'आव फैनानै डाइरेक्ट जों मिथिनो मोनबाय जोङो फ्रियावनो जिरायनो मोनो दस्रा जायगायावहाय मा दं स्टिंलेस बेरेबो दं दे जों बेरेखौ बहा दोनदों बेरे फिसिनायखौ जोङो बेनि फारसे थांगासिनो दङ बेरे दोनग्रा जायगा बेरेखौ फिसिनाय जायगा जों नै बाख्रि आगानथिं आरो बबे जायगायाव बेरेखौ फिसिनाय जायो माब्रै फिसियो जों बेफोरखौ सोलोंना लानाया गाहाम गोदोनि समाव जेरै गोबां NGOफ्रा बेबायदि बेरे फिसिनायफोरखौ जोङो नुयोमोन नाथाय दा बेबायदि बेरे फिसिनायफोरखौबो जों गोमालांनाय नुबाय गाव गावनि न'आव फिसिना दोनोब्ला बेसे मोजां माबोरै नै बेरे फिसिनाया जों दा बेनिफ्रायनो बैयो नै बेरेया जोना जोआ
आंखौ भिडिअ लादो होनना होसोब्ला नै बेरेया नै आदसा जों बे बेरे फिसिनायनि आदब खायदा आरो माबायदि माखासे बाहाय होनाय बेनारफोरखौ नुनो मोनदों बेनिफ्रायनो दिहुननाय दा बे आं जों बे न'खौ लानि दे ओरै फै ग्रुप फट' लानो भिडिअ